खुलुमबाय नेसनेलसिम दिनै बिटिसिनि बायजोआव 24 जिल्लाखौ लानानै जिल्लानि बांसिन बर' कसारिफोरखौ लानानै जोङो मोनसे बर'फोरनि गेजेरखान्थि दोलो दिनै दाफुंदों। बिनि जोङो थांखियानो जाहैबाय बर'फोरनि राजखान्थियारिखौ जोङो गोजौ लांनांगौ आरो राजखान्थियारि महरै जोंनि बर'फ्रा सांग्रां नङा। बेनि गेजेरजों जोङो बिटिसिनि बायजोनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल फैगौ बिसायख'थियाव जोङो बाहागो लागोन बेखौ बिनि थाखाय जोङो साखाफारा जादों। बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि गावनि राव हारिमु थुनलाइ समाजारि बिथिङाव आरो रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय जोङो ज' खामानि मावनो थाखाय नैबे राजखान्थि दोलोखौ दानाय जादों। आरो माखासे जोङो राजखान्थि जेंना दङ। राजखान्थि भाबै बा राजखान्थि जेंनाखौ जोङो राजखान्थिजोंसो जोङो सुस्रांनो हायो। बेनिखायनो जों आसा खालामदों नैबे राजखान्थि दोलो दानानै जोङो फैगौ बिसायख'थि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बाहागो लागोन आरो माखासे जेंनाखौ सुस्रांगोन। बिकेडब्लिउसिनि गोबां जेंना दङ। बे जेंना जेथोखौ जोङो आसाम सरकार भारत सरकारजों सावरायनानै जोङो बोरैहाय सुफुंनो हायो बेखौ जोङो नाजागोन। बेजों लोगोसे जोंनि बिटिसिआव थानाय बिटिसिनि बायजोनि जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो नागिरनाय बायदियै जाफोर खामानि मावनांगौमोन सरकारनिफ्राय जेरै जोङो अनसुंथाइ मोननांगौमोन बेखौ मोननाय जायाखै। जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा बेफोरखौ सुफुंनो हायाखै आरो बिथांमोनहा नैबे फैबाय थानाय समफ्रावबो जेबो खालामनाय नङा जोङो नुहुराखै। बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि बायजोनि जा बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दिनै 5 बोसोर बारनोसै दाबो भिलेज नटिफिकेसन आरो समस्तिखौ बा बियाबफोरखौ दाफुङाखै, भटार लिस्टखौ थिग खालामाखै, बिसायख'थिनि थाखाय थाम थिम खालामाखै। बेफोरखौबो जों नारसिनगोन सरकारखौ। आरो गोबां बिथिं दङ, गोबां बिथिङाव जोङो खामानि मावनो दङ। जोंनो बर' हारिनिनो माखासे मोनथाय राजखान्थि बिथिङावनो जा समाजारि बिथिङावनो जा गासैबो बिथिङाव जाहाथे जोङो बयबो समानै जौगाथाय मावनो हायो बा समानै जौगालांनो हायो बे थांखि आरो नोजोरजों खामानि मावनो थाखाय जोङो बिटिसिनि बायजोआव बर' कसारिफोरनि गेजेराव BPP बर' पिपुल्स पार्टी बे राजखान्थि दोलोखौ दिनै दानाय जादों। नोगोरमानि लास्ट गेट दिसपुर PWD अडिट'रियाम हलाव दिनै बे राजनिति दोलोखौ दानाय जादों। गोजोन्थों। नंगौ, गिबियावनो आङो बयखौबो बरायबाय। दा जोङो आं दहाय फेसबुक पेजाव गोबां नुदों जे UBPF मा गोदान आफाद दालायखो। दा बेयो नङा, एक्सुवेलि जोङो UBPFआ दिनैनि आफाद नङा। जोङो 3 बोसोर सिगांनो बे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि गांनाय उखैनाय बेफोरनि खोथाखौ लानानै जोङो गुवारै जों दैदेनलांनो होननानै जों मोनसे आफाद दादोंमोन। बेनो जाबाय इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन। दा बे इउनाइटेड बड' पिपल फेडारेसना दिनै सेकेन्ड कनभेनसन दङमोन। दा बे सेकेन्ड कनभेनसनाव जोंनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि बिथाङा रिजिगनेसन होनानै दस्रा मोनसे थांनायलाय बेनिफ्राय जोङो आंखौ आंखौ रायजोफ्रा एज ए आफादगिरि महरै दिनै सायख'बाय आरो गोदानै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै सायख'दों जोंहा कबिद बसुमतारी बिथां। दा बेखायनो जोङो दा दिनै जोङो गोबां रंजानाय मोनदों। आङो एज ए आफादगिरि मोननानै आङो सानदों जे जोङो बिटिसिनि बायजोआव थानाय बर' माहारिखौ जों माबादि मोजाङै दैदेनलांनो हागौ। जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरा गोबां गोग्लैसोनानै दङ। सोरबा गावनि हारिखौ कालसारखौ बावगारबाय, सोरबा गावनि रावखौ बावगारबाय, सोरबा गावनि धोरोमखौ बावगारबाय। दा बेफोरबायदि जाल्लायाव थानाय जा बर' फिसाफोर, बे बर' फिसाफोरखौ जोङो कमप्लिट जों मोजां लामायाव लाबोनो थाखाय, मोजां मोनसे फर्माव लाबोनो थाखाय जों बे आफादखौ दादोंमोन। आरो जोङो फारियै जों मोनफ्रोमबो जिल्ला बिटिसिनि बायहेरायाव थानाय धेमाजिनिफ्राय लानानै गलाघाट, नगाव, मरिगाव, तिनसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव,
गासैबो जिल्लायाव बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरखौ खौसे खालामनानै जोङो मोनसे प्लेटफर्माव लाबोनो नाजायो। बे इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि जोंथ' नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन दा बिथांमोना बर' जातिखौ सिबिनायनि सार्थ जिहेतु बिटिसिनि बायजोआव मोनसे बर' काउन्सिल दं। बे काउन्सिलाव मोनसे समाव इलेक्सन जागोन आरो बे काउन्सिला ओरैबायदि स्पेसियेल काउन्सिल, बे काउन्सिलाव अकल बर'आल' भट होनो मोनो। बेखायनो बर'फोरनि भट होनायनि थाखाय बर'फोरखौ लानानै भट गेलेनो थाखाय दिनै जोंनि आफादगिरि डक्टर गाम्बारू मुसाहारिया मोनसे गोदान पलिटिकेल आफाद दानानै बिथाङा इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननिफ्राय ओंखारलांबाय, बिथाङा रिजाइन होबाय। जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। बिथाङा माने फैबाय थानाय बिटिसि बाहेरनि जा काउन्सिल, बे काउन्सिलाव BKWC आव इलेक्सनाव बाहागो लानो थाखाय बिथाङा गोदानै पलिटिकेल आफाद